তথা আমার বিটিসিবাসী ছট পূজা কারণে মই শুভেচ্ছা জ্ঞাপন করিলোঁ তথা আমি মানে গোটেই মানে আমি ফকিরাম সমষ্টিত আমি ছট পূজাৰ কাৰণে বিপিএফৰ তৰফৰ পৰা আমি শাড়ী ডিষ্ট্ৰিবিউশ্যন কৰি আছোঁ। কিমান 300 মোৰ দেন গোটেই ফকিৰামত টাউনত প্লাছ সিহঁতে প্ৰতাপ খাটাৰ পৰা আহিব, কিছুমান আপোনাৰ এইফালে পুৰাণ বজাৰ আছে, এইফালে শক্তি আশ্ৰম, এইফালে গোটেই যিমানখিনি আহে আমাৰ লিষ্ট হিচাপত আমি কৰি আছোঁ। ছট পূজার জন্য তোকে বাড়ি যে ঘুরে চাটা খাই আইছি একদিন কা গেছিলাম যে বিকাল क'क्राझार एबा बेनि खाथि खाला ओनसोलनि मानसिफोरनि खाबुनि थाखाय गुवाहाटी एप'ल' हस्पिटालनि रोंगौथि गोनां इउर'लजिस्ट एबा किडनिनिबो रोंगौसा डाक्टर अम्लानज्योति शर्मा बिथाङा क'क्राझारनि जेडि र'डआव थानाय एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टाराव दानफ्रोमबो बेरामि नायगोन। जायफोर बेरामिहा हासुनायनि जेंना जेरै हासुदैया एसेल' गनाय, खनले खनले हासुनो ओंखारनाय, हासुनाय समाव आलौनाय बायदि थामहिनबा किडनियाव अन्थाइ जानाय, किडनिनि टिउमार केन्सार, प्रस्टेटनि जेंना एबा प्रस्टेटनि केन्सार टिउमार, आइजो आरो गथ'फोरनि हासुनायाव जेंना जानाय एबा इउर'लजिकेल जायखिजाया जेंनानि थाखाय स्क्रिनाव होनाय फन नम्बराव नोंथांमोनहा कन्टेक्ट खालामनो हागोन। किडनि स्टन एबा प्रस्टेटनि लेजार अपारेशननि थाखायबो नोंथांमोनहा बिथांजों कन्टेक्ट खालामनो हागोन। एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टार क'क्राझार।